गिबियाव बिएन बड' निउस चेनेलाव बयखौ बरायबाय। चेनेलाव गोदानब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो खौरांखौ मोजां मोनोब्ला लाइक खालामना हो। दानिया खौरांखौ जोबजासिम फारियै खोनासंलांदो। 12 जुन खालि बिटिआरआव मुंख्लं सान महरै फालिनाय जागोन। बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारी बिथांनि थैनाय सानखौनो फालिनाय जागोन होनना मिथिनो मोन्दों। बे सानाव मावखुलिफोरजों लोगोसे बिटिआरनि सिंनि सोलोंथायारि फसंथानफोरावबो बे सानखौ फालिनाय जागोन होनना खौरां मोननाय जादों। गसाइगावआव सिखावनि उदखार। गसाइगाव सहरनि थागिबि गसाइगाव हिनजावसा गोजौ फरायसालिनि बारग' गाहाय फोरोंगिरि हिराबाइ नार्जारी मुंनि सासे आइजोआ एटिएमनिफ्राय रां बख'नानै ओंखारनाय समावनो दुथाङा आइजोखौ नाज्रेददों आरो आइजोनि एटिएमआ हायाव गोग्लैदोंमोन। दुथां सेंग्राफोरा मदद होनो थाखाय एटिएम कार्डखौ खननानै आइजोनो गथायनानै थांदोंमोन। लोगो लोगोनो एटिएम कार्डखौ दुथांफोरा सोलायखुमाबाय नामा साननानै बेग सिंनिफ्राय बख'नानै नायफिनदोंमोन आइजोआ, नाथाय गुबुन एटिएम कार्डखौसो मोननो हादों। लोगो लोगोनो दुथांफोरखौ होसोलांदों आरो बिथांनि होस्रि खावनायखौ खोनानानै रायजो राजाफोरा ज' जायो आरो रायजोफोरा सिखावखौ हमनानै बुग्लिनानै पुलिसनो गथायो आरो बर' आइजोआबो गावनि एटिएम कार्डखौ सिखावनिफ्राय मोनफिनो। आसाम सरकारनि हेंथायै बिमा राव फरायसालियाव थाखो 6नि बिगियान आरो सानखान्थि आयदाखौ इंराजि बिजोंजों फोरोंनो जाबसिननायखौ मैया चिरां जिल्ला एबसु आरो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादाबो बिरहांगाव गोजौ फरायसालियाव गोसोम बेज गाननानै आसाम सरकारनि हेंथायै खुद्रिसारदों। गासै फरायसालिफोराव खौरां बिजोंनि गेजेरजों एबसुनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारी बिथाङा फोरमायदों दि गोसोम बेज गाननानै आसामनि गोबां फरायसालिफोराव एबसु आरो बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव बे खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लानाय जादों। सानखान्थि आरो बिगियान आयदाखौ इंराजि बिजोंजों फोरोंनो जाबसिननायखौ बोखारनांगौ आरो थाबैनो बर' फरायसाफोरनो बर' बिजोंनि बिजाब हरनांगौ होनना खौरां बिजोंनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि कनिन्द्र बसुमतारीया गोख्रों रावजों बुंथिदों। सासे सरखारि साख्रि मावनाय लाट मण्डलआ घुस लाना हमजादों। रहा सार्कोल अफिसनि लाट मण्डलखौ भिजिलेन्सनि हान्जाया हमो। हमजानाय लाट मण्डलनि मुंखौ दिलीप राय होनना मिथिनो मोन्दों। काकुथिगावनि आसासुद्दिन मुंनि सुबुंनिफ्राय लन लानो थाखाय नांगौ जानाय हानि फोरमान बिलाइ होनायनि मुङाव 20,000 रां दाबि खालामदोंमोन। उनाव 15,000 राङाव थि खालामो आरो बेखौ किस्ति हिसाबै लानो नागिरो। बेनिनो गिबि किस्तिनि 5,000 रां लानाय समावनो भिजिलेन्सनि हान्जाया हमो होनना मिथिनो मोननाय जादों। लावखार ओंखाम जाग्राया बन्द जाबाय। चौधुरीघाट आरो सरलपारा लावखार ओंखाम जाग्रा थावनिखौ इसि मिटिंनि गेजेरजों सावरायलायनायनि गेजेरजों बन्द खालामनाय जाबाय होननानै बुंथिदों हाग्रा बिफाननि इएम रनजित बसुमतारी बिथाङा बुंबावोदि गुबुन गुबुन समाजारि आफाद, सरकार आरो जों गासै जथायै जुदि ज' जायाब्ला हारि दाखांनाया गोरलै नङा आरो गोग्लैसोनायनिफ्रायबो बोखांनाया गोरलै नङा होनना बुङो इएम रनजित बसुमतारी बिथाङा। दिनैनि खौराङा बेखिनियानो। गोजोन्थों।